आइदै हाला देलै माबार लांदों आंखौ हस्पिटालाव आइदै जिथारबाय आइदै र'लै र' मोनहैसिगोन नोंसानि न'आवबो खोन्थानाङा नामा रावखौबो आइदै जिथारबाय बियो रावबो हिन्जावानो फैनाय नंला आंदों आइजो फैगोनलै जाम्बा मा हिन्जाव मोना नोंलाय खिबुसो जिदो नोंना थै फैगोन दानो हामगोन थांगासिनो लांगासिनो हस्पिटालाव मानो थांनाय आं एन्जर जावनो रायखसनि फिसा मानो थांनाय खिबुआ जिबाय आइदै र' नोंसानि न' मोनसिगोन मोनथारसिगोन आयाव मानसिखौलाय मानो बिदि थिखांखौ मा जाखो मानसियालाय आयौ सोर आयौ मेथ'खा मा जाखो नोंनालाय माथो सायावसो थिखांना लानांगौ जाबाय से मा खालायनाय नोंलाय है आबै खालायनांगौखौनो खालायना लादों र' बियो हस्पिटालाव लांगासिनो र' मायबा माबि जिबाय बिना आयौ मा जिखो बिनालाय सेंग्रा बैसोआवलाय गन हाबदोंलै आबै गन आयौ गनालाय माबोरै हाबनो मोनखौ आरो अबाव हाबखाङो गनालाय थौदो आदै माखार थौदो ओइ आबै उनाव मिथिगोन दे गना अबाव हाबदोंमोन टाइम गैला जि फ्लेजोब्बाय दे लां माबार लां हस्पिटालफोराव अबावबा मायबा बिसि जागारगोन ओइ सुपारि सना मा थांसैथ' सना गोबावथार जाबाय आंखौ आइ बाबाया नागिरबाय थागोन न'आव आरो आदायाथ' बेसेबा रायखागोन अबाव थांदोंमोन होननानै थांसैथ' गोबाव जाबाय रना सना लावगि नों मानो थांनो नागिरबाय थायो नोंखौ नायबाबो हाया आङो थाथ'बावना दसे हाया मानोबा आगौ अहा मारा आं नोंखौ नायबाबो प्लिज ना दसे थाथ'बाव फै उथिदो थांसै नाङा ना सना प्लिज दसे थाथ'बाव नोंबो आरो दिनैनो आंखौ नायजोबा उनाव आरो मा नायबावगोन अहा जोबगोन माथो नायबाय थाबा उनाव मालाबा फैलायसिगोन उनाव नायनो हागोन थौ माइलाय उनाव आरो माला फैबावगोन सना बुंना गाबोन लोगो हमबावगोन ना गाबोन आयौ माबायदिलाय सानफ्रोमबो लोगो हमनो हायो आरो बिदि मानसिफोरानो मिथिजोबगोन माथो नाङा लोगो हमा सानफ्रोमबो सप्तासेनि उनाव लोगो हमगोन दे सप्तासे मानि जागोन दे आरो उपाय गैला फै थांसै न'आव सोरदोबा नुजालाबायगोनसो फै अके बस थौ आयं ओइ आयं नै नोंसोर फिसालाया अबावसो थाङोना थैसिगोन आयं र' नोंना जाखाय लिंहरनाया आंसो लिंहरगोन बुराय स्टाइल मारिना लावगे ओइ लावगे नै नोंसा आदाया लावगे मा नोम्फा गाख्रबनाय जाखो बिलाय नों सोरखौबा लिंहरखोना ना लावगिखौ लाइन मारिनानैसो बाथ्रा बुंहरखो बुंगा हिनजाव बुंगा नों मा बुजिनो लावगे ओइ मानखांनाय सथ्रा साला आं आगजा थैहां अबस्था नों साला लावगि जाथारो आया नोंखौ नायफैदो होननासो लिंहरबाय दं आङो नाङा लिंहरनांला रावखौबो रावबो गैया खोमा न' दालागै फैसिगोन थौ माखारै हस्पिटाल लांदों हालाङो थौ एद्र सानसुन डान्स मारिनि लावगिया न' सिङाव दं खोमा खेबसे नायना फैनि जाम्बा र' आदे हाला आं हारसिं आयै सैमा दंग्लायावबो थांखो आदे गोलैबावबाय आयदै आरो गोलैबावबाय गुन्दाफ्रा सेस लोदा गोलैबावबाय सेस जाखाबाय दिनै लोगो नङालै नोंसोर साला सैमा दंलागोसो नों आरो मा बालखौ हाजेंजों नायबाय थागौ थिखांबाय वैट हाला आंनो गारथिं थिखांनो आरो आखाइफोरा खिबु मोनामसोदो नोंनि खिबुआ मोनामसोबाय हालां हाथ'ला दसे रेस्ट लानोसै आं माने नोंखौ खिबु मोनामसोबाय एसे गोजानाव थांनि साइडआव सैमा दंग्लाफ्रा साला आइथें दांगोन खिबु मोनामनाय मोनदों इसोरो पापिफ्रा खोलिबाय आंखो पापिफ्रा नोंनि लोगोफोरा माब्रै नोंखौ गारनानै इयाव जगासिनो सेस लावगियासो नुफैबाय गिलना थानायखौ साला नोंसोरो आंनि बिदाखौ आलाय सिलाय खालायदो बिसेरा दे उथि आदा उथि जनो हाया आङो लावगि जनो हाया नोंसोर साला आंनि बिदाखौ मा खालायदों सिरि जेबो खालायाखैलै लावगि नोंसोर बिदा हारसिं गोलैदों लावगि नोंनियावसो दंफैयो आं नोंखौ नोंसोर थांना गाख्रबबाय दं नोंलाय मानो नांगांखोलाय खोनजाराफोर नोंसोरनि थाखायनो जादों
जों खामाखैलै नोंसा बिदा एन्जरजों थांनायाव गावबा गावनो बुंला दे बुंला मा जाखो मा खालायदों नोंसोरो दे मा खारो डाक्टर लोगो मोननाय नंला जादो दे मायबा मायबि उनाव मिथिगोन हा उनाव खोन्थागोन उनाव मिथिगोनलै उनाव मिथिगोन साइड जिनाय पेसेन्ट डाक्टर इमारजेन्सि खिबुजिनाय जिनाय बाराद्राय जिबायलै थमब्लाद्राय जाबाय गोथौसिम हाबनाय खोमा इमारजेन्सिलै डाक्टर इमारजेन्सि